ओरै सिङाव दा सिङाव हाबनो पारमिसन होआखै ओइ बट होनसै माइक थुनाफ्रा आच्छा बेनबोद' फेमिलिफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायनायखौ जासिहरलायबाय आरो नैबे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैथ' No1 क'क्राझार समस्तिनि बिसायख'थि फट'ग्राफाव नै लाइन थानानै दंजोबो गाइस नै बर होग्राफ्रा बर होनो दायो लाइन जाहांबाय आरो ओमफ्राय ओरै सिङाव दा सिङाव हाबनो पारमिसन होआखै दा सोनो लाइन जाबाय नै थांगासिनो नोंसोर बोगोन ना होयो होनो रेडि जाबाय सानजाबो होगोन होनो फैबाय नोंबो फैबायमोनलै दे गैया जाथ'वाखै दाबो बटरा होनाय ओइ बट होनसै माइक थुनाफ्रा सोर होखो सोर होनो मोनाखै कमेन्ट्स खालामनानै खिथालायहरबानो जाबाय आरो नैबे भिडिअनि गेजेरजों ओमफ्रायथ' आंबो होनानै फैबाय नै ओमफ्राय सोरनो होदों होनोब्ला मा बुंबावनो आं मालाय माइ भट माइ राइट्स माने साफ्रोमबो भटार्सफ्रा गावबागाव सायख'नो थाखाय बिजाथि सायख'नो थाखाय मोन्थाय दं नालाय गावबागावनि गोसोजों सायख'नानै लाबानो जाबाय आरो बाव जों गावजों गाव दानलाय सुलाय एना एनि जानांगौनि जेबो खोथा गैया सोरबाया राजा मन्थ्रि जागोन जोंहा मा मोनगोन जों ल' थाखानि मानसिया ल'खा आरो बै हाइनि मानसियासो हाइ जालांखायो नालाय ओंखायनो जों भटखौ जायनो गोसो बेनो थुब्रेलाबायना फैबाय गोसो जाबा सानजौबावबो क्ल'ज होना फैनो हाबाय आरो माथो बुंबावनो जों मा बुंनो आरो सासेबो जों बिजाथिखौनो जों फसायनाय गैयाबाथ' जों सानजौआव होना फैनांगोन नंगौना नङा बेनोसै ओमफ्राय भटखौ आंबो होनानै फैबाय आरो नै दहाय होदोंमोन ओमफ्राय आं खोमोरदों बारा सिनायदोंना सिनायाखै केमेराफ्राव नायबानो जाबाय आरो आच्छा लोगोफोर बेखौनो बुंनो सानोदि इलेक्सनाथ' जाबाय भटआ होनानै थांबाय सोरबाया राजा सोरबाया मन्थ्रि जागोन ओमफ्राय जोंहा गावजों गाव एना एनि जानांगौ खोथा गैया जों लोगोजों लोगो नों आलदा आं आलदाबो जानो हागौ आरोबाव जों बेलेग बेलेग होननानै बखिलायनोबो नाङा आरो बिदिबा दावराव फैयो नालाय ओंखायनो जों गावजों गाव मिलायनांगौ आरो आंनि गोसो माने गावबा गावनि मोन्थायसो नालाय आं सोरनो होयो नोंबा सोरनो होयो बैबा सोरनो होयो बेखौ बुंनांगौनि जेबो खोथा गैया जोंहालाय मा लाब गैखाया मालाया मन्थ्रि जागोन मालाया सियार सिख'लायदों बे थिखा फिसाखौनो सिख'लायबाय थायो गावजों गाव दानलाय सुलाय जायोबालाय मा जानो नंगौना नङा ओंखायनो जों गावबागावनि भटखौ गावबागाव फसायनायनो होनायानो जाबाय आरो आंबोथ' आं जायखौ सायख'दों बेखौनो सायख'बाय मा जोंथ' गुबुन हारिखौ मानो सायख'नो बर' मानसि जों बर'खौनो सायख'बाय माथो बर'आथ' मा होनबावनो लोगोफोर जोंनि क'क्राझारावथ' मोननैल' जाखायो होनजायो BPF आरो UPPL बे मोननैनि गेजेरावसो जायो होनजाखायो भटआ ओमफ्राय सोर देरहागोन बेखौथ' बोरै बुंनो हानो 50-50 मोननैबो देरहानांगौ होननायसो जाहैबाय आरो माने जोंनि बर'आ जिखुनु जाया मोनसे देरहाबानो जाबाय आंनि सन्देहआव आं होनाया देरहायाबाबो दस्रा होनाया देरहाबाबो जाबाय जिखुनु जाया बर' मानसिया देरहाबानो जाबाय ना मा होनो बेयावलाय जोंहालाय मा साननांगौ दं जोंलाय जेबो मोनखाया जों सिम्पोल मानसि जोंलाय मा रोंगौ नंगौना नङा लोगोफोर ओमफ्राय गाज्रि दामोन नैबे भिडिअखौ बानायनो थाखाय भट हैनायखौ बानायबाय ओमफ्राय माखासे क्लिपबो खिथानाय जाबाय एसे एनै आं सोरनो होदों बेखौथ' बोरै बुंनो हाबावनो लोगोफोर दागाल' नांदों ओमफ्राय जाय भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय भिडिअ लाबोयाथ' बिराद गोबावानो जाबायमोनलाय बरिं मोननायनि थाखायनो बे भिडिअखौ लानानै फैबाय आरो लोगोफोर अब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय